खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ 2026 आरो 2027 बाजेट होनायनि सिगांनो दिनैनिफ्राय हादोराव गोबां मुवा बेसादफोरनि बेसेनफोरा बांगोन। गुबैयै जाय गुटखा थांखु आरो सिगारेट जायो बिसोरनि थाखाय बियो मोनसे गाज्रि खौरां। दिनैनिफ्राय थांखु दिहुनथाय, पाननि दिहुनथाय आरो सिगारेटनि बेसेनखौ बांहोनाय जागोन। थांखु पाननि दिहुनथाय आरो सिगारेटनि सायाव 40% GST जाबसिननाय जागोन। बेनि गेजेरावनो 8% GST होनाय जागोन। बेजों लोगोसे आरोबाव दिनैनिफ्राय फास्टेगनि सोमोन्दै नेमखान्थिफोरा सोलायनाय जागोन। दानिफ्राय KYCआ फास्टेग बाहायनो गोनां जागोन, नाथाय बे नेमा फिसा गारिफोरनि बेलायाव बाहायजानाय नङा। गुबुन फारसेथिं फालांगियारि गेस सिलिन्डाराबो दिनैनिफ्राय बेसेन गोसा जागोन। मोनफ्रोमबो फालांगियारि सिलिन्डारनि बेसेना 50 रांसिम बांगोन। बेबादिनो 1 फेब्रुवारिनिफ्राय एबा दिनैनिफ्राय गोबां मुवाफोरनि बेसेना बांगोन। 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव BTR गोजोन गोरोबथाखौ थाबैनो आद्रा थाबावनाय दफाफोरखौ मावफुंजोबनांगौनि थाखाय PM नरेन्द्र मदिनो 1600 लाइजाम दैथायहरदों। बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय सानजा गहपुर, सोनाब गहपुर आरो हेलेम दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव मैया गहपुरनि लाइजाम सोग्रा पस्ट अफिसनिफ्राय गासै 1600 लाइजामखौ दैथायहरदों होनना बे समाव मिथिनो मोन्दों। मोनसे सोमोनांथाव आरो दुखुनांथाव जाथाय। सासे आइजोआ गथ' जोनोम होदों। जाथायनि बागै रोखायै मिथिनो मोननाय जायाखैब्लाबो अन्ध्र प्रदेशनि मोनसे जथुमाव बाहागो लाफैनाय सासे आइजोआ, थामहिनबा सासे प्रेगनेन्सि आइजोआ गथ' जोनोम होदों। थांनाय माखासे सान सिगाङाव BPFनि मोनसे मिथिङावबो समाजारि बिजोङाव गोसारनाय बेबादि जाथायखौ नुनो मोन्दोंमोन, जेराव मोदोम गोरलै आइजोआ BPFनि जथुमाव बाहागो लाफैनानै बेबादि जाथायजों मोगा-मोगि जानो गोनां जादोंमोन। बेबायदिनो फिन APआवबो नुजाथिदों बेबायदि एखे जाथाय। मिथिनो मोन्दों दुखुनांथाव बाथ्राया बेसो, सासे मोदोम गोरलै आइजोआ गावनि असुबिदा देहाखौ लानानै माबोरै फैनो गोनां जाखो एबा माबोरै फैनो मोनखो, बेखौ गोबां सुबुंफ्रा सोंथि दिखांदों। मोहम्मद इउनुसनि सोरखार दानायनि उननिफ्रायनो बांलादेश हादोराव हिन्दु सुबुंफोरखौ गाग्लोबनाय आरो बुथारनायनि गोबां जाथायफोरा सोराङाव फैदों। थांनाय 18 दाननिफ्रायनो बांलादेश आरो भारतनि सोमोन्दोआबो गाज्रि जालांनो हमदों। जोबथारनायाव गेलेनाय मुलुगखौबो गोहोम खोख्लैदों। 2026 मायथाइनि T20 बुहुम कापनि सायाव बांलादेश आरो इन्टारनेशनेल क्रिकेट काउन्सिल ICCनि गेजेराव गोबां दान्थे-बिदान्थे गोनां सोमजिदों। बांलादेश क्रिकेट बर्डआ बुंदों दि बे बोसोरनि 7 फेब्रुवारि खालाराव जागायजेननो गोनां बुहुम कापनि भारतआव जानो गोनां बादायलायनायनि थाखाय भारतआव नुजाथिनाय नङा बांलादेशआ। बांलादेश क्रिकेट बर्डनि बायदिब्ला बिसोरनि गेलेगिरिफोर, मावख'गिरि, खौरांगिरि आरो अनसायगिरिफ्रा भारतआव रैखाथि गैया। नाथाय जोबथारनायाव बांलादेशखौ बुहुम कापनिफ्राय बोखारनाय जायो। दायो T20 बुहुम कापआव बांलादेशनि जायगायाव स्कटलेन्डआ बाहागो लागोन। ICC जोबनायाव बादायलायनाय गेलेनो थाखाय भारतआव हाबनो हायैनि थाखाय बांलादेशखौ बुहुम कापनिफ्राय जानगाराव थानो थांखि लादों। मख'नो गोनांदि बांलादेशआ T20 बुहुम कापनि बादायलायनायखौ थिखानाय थावनिफोरनि अनगायै गुबुन जायगायावबो खुंफुंनांगौ होननानै खावलायदोंमोन, नाथाय बिथांमोना T20 बुहुम कापनिफ्राय जानगाराव थानो गोनां जादों। कंग्रेसनि MP एबा आसाम कंग्रेसनि आफादगिरि गौरब गगैआ असमियाखौ बावगारनानै मियानि थाखाय फाग्ला जादों। बिसोर असमियानि आखुखौ गारनानै गासैखौबो मियाबादि खालामनो सानदों। जुदि सोरबा मियानि हेंथायै माबाफोर बुङोब्ला बिथांमोना रागा जोंखाङो, नाथाय जुदि सोरबाफोर असमियाफोरनि हेंथायै माबाफोर बाथ्रा बुंब्ला जेबो फिनजाथाय गैया। मियानि ओंथिया जादों बांलादेशनिफ्राय फैनाय आप्रवासी। आं बैफोर हाबफैग्राफोरखौ होखारनो थाखाय नाजासेयावबो दा गोबां सुबुंफ्रा आंखौ सोंखारिदों। नाथाय सोंखारिब्लाबो आं बांलादेशनिफ्राय आयेन बेरेखायै भारतआव हाबफैखोमानो नाजानाय एबा आसामाव हाबफैखोमानो नाजाग्राफोरखौ होखारनो थाखाय नाजागोन आरो मावलांबाय थागोन। बे बाथ्राखौ बुंदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा। बिथाङा सनिबारखालि खुंथाय बियाबनि दावबायनाय समाव गौरब गगैखौ गोख्रों रावजों सोंखारिनानै बेबादि फोरमायो। बिथाङा BPF दोलोनि लोगो आफादगिरि सुद्ध कुमार बसुमतारीखौ BPF दोलोनिफ्राय 19 नं सिडली बियाबनि बिजाथि महरै लुगैदों रायजो राजाफोरा। बिथाङा थांनाय सिडली बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव BPFनि बिजाथि महरै बिसायख'थि गेलेदोंमोन। दा बिथांनो बिजाथि महरै गथायगोना गथाया बेखौ उननि समासो फोरमायसिगोन।
रांखान्थि मन्त्रि निर्मला सीतारामना दिनै 2026 आरो 2027 बोसोरनि बाजेट जथुमखौ दैदेनदों। बेयो मोनसे जारिमिनारि बुब्लि मानोना उदां भारतनि जारिमिनाव गिबि खेबनि थाखाय बे बाजेटखौ दिनै पार्लियामेन्टआव गथायनाय जादों, जेराव बिथांजोनि फारियै 9थि बाजेट जागोन, जाय बिथांखौ बे जाफुंसारनायखौ मोनफुंनो हानाय गिबिसिन आइजो रांखान्थि मन्त्रि महरै रिपर्टआव फोरमायदों। गुबुन फारसेथिं गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि दैदेननायाव सोरखारनि बेयो जाबाय 15थि बाजेट। 2024 मायथाइयाव नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्स थामहिनबा NDA नि फारियै 3थि खेबनि थाखाय गोहोआव फैनायनि उनाव बियो 2थि आबुं बाजेट जागोन। 2026 मायथाइनि थाखाय नरेन्द्र मदिनि दैदेननाय सोरखारनि 3थि समफारिनि 3थि आबुं बाजेटखौ 7.4% रांखान्थियारि जौगाथाय हार आरो मोनसे सोलायसोल' बुहुमनां राजखान्थियारि आबहावानि आन्दोआव दिन्थिनाय जादों। 2026-27 मायथाइनि सुबुं आफादाव गावनि बाजेटनि बिबुंथियाव रांखान्थि मन्त्रि निर्मला सीतारामन बिथांजोआ बुंथिनाय बादिब्ला दावबायनायखौ जौगाहोनायनि थाखाय सोरखारा बिबान गोनां। हादोरनि मोन 20 मुंदांखा दावबायारि थावनिफोराव 10,000 गाइडफोरखौ थिसननाय जागोन। सोरखारा बे गाइडफोरनि थाखाय स्किल डेभेलपमेन्टनि सायाव गोसो होनांगोन। दावबायनायखौ गोख्रों खालामनाय आरो रांखान्थिखौ फेहेरनाय। गावारि खोन्दोजों लोगो नांनानै 4 ओनसोलारि सावस्रि मिरु गायसननायाव रायजोफोरखौ हेफाजाब होनो थाखाय मोनसे स्किम बेखेवगोन। बे मेडिकेल मिरुफोराव आयुष मिरुफोर, मेडिकेल बियालु दावबायनाय खाबु मिरुफोर आरो डायग्नोस्टिक आफ्टार केरियार आरो लोगोसे रिहेबिलिटेशननि नेटवर्कफोर थागोन। खैराजार बर' गुदि फरायसालिया माब्ला जौगासारगोन? बर' बिजोंनि फरायसालिनि थाखायनो नासयजादों नामा होनना रायजो राजाफ्रा सोंथि दिखांदों। नावखादा खैराजार गुदि फरायसालिया हिराथि मायथाइ गायसनथाइ फोरबो फालिदों। सोरखारनि सोलोंथाइ बिफाना माब्ला नोजोर होगोन? बर' बिजोंनि खैराजार गुदि फरायसालिया नांगौबायदि खथा, गोग्गो दैनि राहा गैया लेट्रिन, इउरिनेल, ओंखाम संग्रा न'। तामुलपुर खोन्दो गुदि सोलोंथाइ बिफाना मा राहा लागोन? मख'नो गोनांदि भारत उदांस्रिनि 3 बोसोरनि उनावनो 1951 मायथाइयावनो गायसनजानाय खैराजार गुदि फरायसालिया सोरखारनि फारफ्रोमबो खाबुनिफ्राय नासयजानाय। आथिखालाव गोग्गो सोलोंथाइ होनो सोरखारा RTA 2009 NEP 2020 सोलोंथाइ बिथांखि नाजावनानै पलिसि बाहायसेयावबो 1970 मायथाइनिफ्राय बर' बिजोंजों सोलोंथाइ होबोनाय बे खैराजार गुदि फरायसालिया दिनैसिमबो गंसे जौगा खथा एबा इसिङारि जौगा दाथायनिफ्राय उनफिननाय थासारियाव दं। मैखोम बर' हारिनि खस्थ' खालामनानै जाग्रा सुबुंफोरनि खुदियाफोरा सोलोंथाइ लागासिनो दं बे फरायसालियाव। आथिखालाव सा 80 फरायसाफोरा बर' बिजोङाव सोलोंथाइ लागासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। अब्लाबो बे फरायसालिनि फारसे सोरखारनि सोलोंथाइ बिफाननि नोजोर गोग्लैयाखै। दुखुनांथाव बाथ्रा होननानै मख'नांगोन। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि तामुलपुर खोन्दो गुदि सोलोंथाइ मावख'नि सिङाव गोग्लैनाय बे फरायसालियाव साननैनि 30-31 जानुवारि खालाराव बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंनाय हाबाफारिया गाजा गोमजायै जोबनानै थांबाय। गेवलां मेलाव BTCनि EM गणेश कसारी, तामुलपुरनि DI अरुणजय ब्रह्म, नावकाटा जौसिन फरायसालिनि गोरायुं रबिराम ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे गोबां फरायसाफोरा बाहागो लादोंमोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों। मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां
जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।